नोंथांमोनहा नायगासिनो फाग्ला फाग्ला निउस बोथोर आरो जाथायखौ नायनानै बै समनिफ्रायनो लाव बेगर सामब्राम फिथाइ आरो साहा फाथि गोबां बेसादनि दामफ्रा बाजाराव बारायबोगासिनो दङ। फारसेथिं जोंनि कर'ना जानायनि बिबाङाबो बारायबोगासिनो दङ। बेजों लोगोसे दासान्दि नुनो मोनगासिनो हाथाय बाजार दखानाव खान्थाल बेगरनि दाम बारायनाय आरो बेखौ जोंनि लकेल मार्केटावल' फानदों बे नङा, अनलाइन शपिं एमाजन फ्लिपकार्ट बेफ्रावबो फाननाय जादों। नोंथांमोनहाबो बेनिखायनो अबावबाफोर खान्थालफोर जाबाय बायदोंबा बेगरफोरखौ गारलाबायनानै दोननो नाङा। खोनानो मोन्दों खान्थाल बेगराव भिटामिन ए, भिटामिन सि, पटेसियाम भिटामिनफोर थायो। बेनिखायनो मोजाङै था, मोजाङै जा, मोजाङै लों। दिनैनि निउसआ एसेनोसै, गोजोन्थों। मा फाग्ला फाग्ला निउसआलाय गोलैबायलै। ओइ बाबु बाबु ओ बाबु अबाव थांलायखोब्रा बे गथ'आलाय? बोथोरफ्रानो मोजां नङा, फां फुं बेरायनायल'सै। ओइ बाबा खिदोंसोलै आं नै, मा जानला मोनला गाज्रि खावबाय थाखो, मा जादों? माबा दखानाव थांना खान्थाल बेगर बायनानै लाबो। आयौ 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 हनै दामफ्रानो बारायलाजोबथारबाय। थाथौ खि सेस, मैया आबैमोनाव थांनायाव खान्थाल मोनजादोंमोन, आंगायलायनाय जानानै बेगरखौनो गारजोबदोंसो जोङो। आयदै बिखायावसो खें मोनलायलायबाय। एथ'बां दाम गोसानि बुस्थुखौ बिदि गारहरजायो बे था लाबोफानो नागारै। माबा दखानाव थांनानै लानानै फै। भिटामिन ए, भिटामिन सि, पटेसियाम भिटामिन दंलाबायथारोनो हनै माबानो बायनानै लाय थां। दे जागोनलै बाबा, र' खिगोरनोलै आङो, र' थांगोन। थाथौ खि साला दखानाव थांनानै मा जानानै साला न'आव खिफैबाय थागोन। हाबाब खिनाय माने डिस्टार्ब, र' थांगौ। फाग्ला बोराया खिनोनो सानसेयासै आंखौ हाखु दाखु। खान्थाल लायनांगौनोलै, लायनानै फैथारसै आं, दाम बारायलाजोबथारबायनो माथो। आरो भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होदो। नोंथांमोनहा नोंसिनि साननायखौ कमेन्ट बक्सआव फोरमायनानै होदो, जाहाथे गोरोन्थि दंब्ला हमदांनो हायो बा मोजांसिन खालामनो हायो। ओइ बेटा, दहायनो थिनहरदों मा डायलगखौ होबाय थागोन नोंलाय? दासिमबो थाङा, थाब लानानै थांसै र' थांसै। दानि गथ'फ्रा गासिबो बिदिनो खोथाखौ मानिनो नागिरा थाब थाबखौनो।